हाय फ्रेंड्स, गिबियावनो नोंथांमोनखौ बड' टेक हेल्थ इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दा आं खोन्थानो नागिरदों माबायदिहाय ट्रेन टिकेट दाननो हायो गावनि मबाइलजोंनो। भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो। बेबायदिनो गोदान गोदान भिडिअफोर आपल'ड होयोब्ला जेन नोंथांनिसिम सिगांसिन सफैग्रोयो। दायो आङो गुगल पेनि गेजेरजों बुकिं खालामनो नागिरदों। गुगल पेखौ अपेन खालामना लाग्रोनोसै। बिनि उनावहाय नैबे ट्रेन नुनायाव थुना होनोसै। बिनिफ्राय निउ टिकेट्सआव थुना होदो। बेयाव नोंथाङा बबेनिफ्राय गाखोगोन आरो बहासिम थांगोन बेखौ सेलेक्ट खालामदो। वेयर फ्रम, बबेनिफ्राय। बेयाव आङो बबेसिम थांगोन बेवहाय थुना होदो। कामाख्या जंक्सन। बेयावहाय डेटखौ सेलेक्ट खालामदो, मा थारिखआव थांगोन। 5 आगस्टआव थांगोन आङो, बेनिखायनो 5 आगस्टआव सेलेक्ट खालामनानै दन होबाय। बिनिफ्राय बेयावहाय ट्रेनखौ नागिरदो, नोंथाङा मा टाइमनि ट्रेनजों थांगोन। बार'ता 10 PM नि ट्रेनजों थांगोन आङो, बेनिखायनो बेयाव थुना होनोसै। बेयावहाय IRCTC इउजार ID बिदों, बेखौ होनोसै आङो। ओमफ्राय बेयावहाय कन्टिनिउ खालामसै। बेवहाय नाम बिदों, नामखौ होनोसै। बेवहाय बैसो बिदों, बैसोखौ होनोसै। बेयावहाय जेन्डार बिदों, जेन्डारखौ सायख'नोसै आङो। हौवाबा मेल होदो, हिन्जावबा फेमेल होदो। बेवहाय नोंथाङा जिरायग्रा सिटखौ बासिना लानो हायो। लवार नेसनेलिटि इन्डियान। आरो नैबेयावहाय नोंथाङा पेसेन्जार एड खालामनो हायो। आङो गोजौनिखौनो थुना होनोसै। बेयाव नाम होनोसै। बेयाव बैसो होनोसै। बेयाव जेन्डार सायख'नोसै, मेल फिमेल माखौ होयो। बेवहाय जिरायग्रा सिटखौ सायख'नोसै। बेवहाय मबाइल नाम्बार होनोसै आङो। सौफैनाय एड्रेसखौ होनोसै आं बेवहाय। गुवाहाटि। बेवहाय पिन क'डखौ होनोसै आङो, गुवाहाटिनि। बिनिफ्राय कन्टिनिउ थुना होनोसै। ओमफ्राय नैबे कन्टिनिउ थुनोसै। बिनिफ्राय नैबे कन्टिनिउ थुना होनोसै। आंना बेवहाय टिकेट प्राइसखौ देखायदों, बेसेबां जाखो सानैजों क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम।
दा आं बेयाव कन्टिनिउ खालामसै। बेयावहाय IRCTC पासपर्ट बिदों बेखौ होनोसै आङो। बेयाव केपचा क'डखौ होनोसै। बिनिफ्राय साबमिट थुनानैसै। आंना टिकेटआ कनफार्म जाबाय। बेनिफ्राय आङो टिकेटखौ डाउनलड खालामसै नैबेयावहाय।